अर्ज है शाम के 5 बजे। हम इतने हंसी तो नहीं कि हम पे हर कोई फिदा हो जाए, मगर हाँ, जिसे हम आंख भर के देख लें उन्हें हम उलझन में डाल देते हैं। मेगनखौ मोसेबनानै गोदो गोदो उन्दुलांगौ आं सना सिरि मोननो मानो बिदि जायो गोसोखौथ' मोनो गोसोआव बोरैबा मोनो मानो बिदि जायो गोसोखौथ' मोनो गोसोआव बोरैबा मोनो दाबायदियाव नोंखौ मोनाबोला दाबायदियाव नों गैयाबोला माबोरै गोसोखौ बुरखायनो माबोरै गोसोखौ हमथानो Sayang Maya